फारसेथिंजाय बे उरायनानि आखल आरो फारसेथिंजाय बे लक्ष्मणा मा मोनखाङोथाय बे थुनथुलिजों। नों मानो बुजिया लक्ष्मण? आं दि नोंखौ बेसे मोजां मोनो, नाथाय आंखौ नों मानो इगनर खालामो जेन'बा? बेनिफ्राय आं माबोरै नोंखौ बुजायनो हानो देनाय? आयंआ जे बुंदों नोंखौ आं बुजायथों होननानै। जाबावगोन बेलाखि दिनानो खाराब सोलिबाय दं खोमालै आंनिया। ओंखाम ओंख्रि जेबो जानो गोसोबो गैथारला आङो। हा लक्ष्मण? अखाफोर नों बेयाव? मा लक्ष्मण, नों आंखौ नुनानै खुसि गैया बेयाव? नङालै, मानो बिदि जानांगौ दे, आं मानो खुसि गैया जानो। नाथाय नोंखौ हरखाबै बेयाव नुनायखायसो आङो एसे, नोंथ' फैनो लागा जेबो बुंहराखैबो ना। औ, नाथाय आंनि गोसोआ एसेबो सुखुवाखै, बेखायनोसो आं बेयाव फैदों। बेफोर खोथाखौनो गोसोआव लाबाय थायो नामा अखाफोर? बाथो अखाफोर, दासो आङो फैदोंथ', एसे फ्रेस जाना लाग्रोनि दे, दुगैग्रोनि आङो। दुगैबानो जाबाय लक्ष्मण, नाथाय गावहा आंजोंसो रायज्लायनो बानानै खारनो नागिरदोंदां। जाम्बि जिरायना दसे, जिरायबानो जाबाय ना टिभि नायनो, आं टिभि देखायना होनि। गोसोफ्रानो सुखुवा आरो रियेलावनो मा जे ड्रामा जानानै थांबाय, बिनिफ्राय मा टिभि नायबावनो आङो। आइम रियेलि सरि लक्ष्मण, आंनि बिनानावनि बेफोरबायदि गाज्रि बेबहारनि थाखाय। आरो आं मिन्थिखागौ बे जे नोंखौ बायदि बायदि बखिदोंना, बेफोर गासिबो नंखाय। बिनि जानानै आं नोंखौ निमाहा बियो। इट्स अकेलै अखाफोर, बाथोना बेखौ बिनानाव साननानै मदद खालामबाय, बेना आरो बेफोरबायदिसो। माथो होनबावनो बिनि गियानखौथ'। नों बेफोरनि थाखायनो एकदम फैलायलायनानै निमाहा बिफैलायथारबाय आरोना आंनाव, जास्ट बिनि थाखाय। आं जेबो सानाखैथ', नोंसोरखौथ' आं गाज्रि मोनखायाखैना, बे गथ'खौसो एसे। नाथाय आंथ' बोरैबा मोनोना लक्ष्मण। दे जेबो नङा, नों जिरायथ' दे, आं दुगैग्रोनि। आइया ओमफ्राय बहा थांखोबा? साहा फुदुंनो थोनो आङो। लक्ष्मण, ओमफ्राय मोनसे खोथा, नोङो मा थुनथुलिखौ दाबो लोगो हमो आरो? मा अखाफोर? मा माने? लक्ष्मण, नों बेनाव मा नुदों थुनथुलिनाव जे नों बेखौ इमान फसायो? थुनथुलिखौलाय मानो गेजेराव लाबोलायखो अखाफोर? मानो होनोबा नों दाबो थुनथुलिखौनो बावनो हाया न'? आरे जाय हिन्जावा गावनि फिसायजोंनो संसार मोजां जानो हायाखै, सासेजोंनो थानो हायाखै, नों बेखौ बोरै मोजां मोननो देनाय लक्ष्मण? जाबाय दे अखाफोर, बेफोरनि बादै आं मिन्थिगौ, आइयानो बुंनो होखादोंना नोंखौ। नाथाय आं खर' गरम जायो बेफोरनि बादै, माने दा रायलायसै आंजों। आच्छा, माने खोथाया नंगौ ना लक्ष्मण? नों आंनि सोंनायनि फिनखौबा होनो हाया, आंखौबा मोजां मोननो हाया, नाथाय बे थुनथुलिखौ बेजोंबा लोगो हमैबाय थानो हायो नोङो? अखाफोर, गिबियावनोथ' नोङो आंनि गार्लफ्रेन्ड बायदि आंखौ बेफोरबायदि कुइसनिं खालामनाङा, सरि। नों जोंहानाव फैदों, आलासि जाफैदों, जाफै। नाथाय थुनथुलिनि बाथ्रा लाबोनानै बेफोरबायदि जोंनि गेजेरावबा मा जायो मा जाया हाबदेरनो नाङा प्लिज अननानै। मोजां मोननाय मोनैनि खोथायावथ' मोजां मोननाया रावखौबो जबरदस्ति जाया, मिन्थिबायना? मा? लक्ष्मण, नाथाय थारैनो बेबो सैथोदि आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। अखाफोर। लक्ष्मण। आरे लक्ष्मण। आयौ होननाया थिगखौनो होनमारदों, बे थुनथुलिखौसो मोजां मोनमारो। आं इमान बुंबाय बेखौ, आं मोजां मोनो बेखौ, आं बेसेबा मोजां मोनो, नाथाय बियो थुनथुलिनि फाग्ला। बे थुनथुलिया मा जादु खालामदों? आंखौ बे एथ' लोगो बायदि सानो, नाथाय आंखौ बै नोजोरजों माब्लाबाबो नायफेराखैना बियो। आयौ, नाथाय मानो? आं मा इमान गाज्रि नामा? आगै सोमला, ओरै फै। आरो नों आयै, नों जोंनाव मानो फैदों? नोंहा मा नांजादोंलै आब' मिलिसा? आगैनो मिन्थिखाया आइया बे मा खालामदों। आफाया फैबा रायखागोन आरो नोंखौ बिनिफ्राय होखारखागोन, बेखायनो नों मोजां जागोन दानो जोंनि न'निफ्राय ओंखारलां। थांनाङा आयै। आगै सोमला बुंदोंना आं ओरै फै, बिनि खोथा लानाङा नोङो। आरो नों जोंनि न'आव फैनाङालै बिब्दि, आफायानो दा फै होनना बुंखादों। नों सिरि था, आब' आइखौ होखारनो नों सोर? एसेबां साहस मिलिसा, नों खोथाखौ मोनदों होनना बारा बारा बुंनाङा। आरो आइया बेयाव थाबालाय नोंहा मा नांजादों? गावनाव बिमा गैयिखाय मालायनि बिमाखौ होखारनानै आरामसे माबानो सानदोंना, रानि जानो सानदों नों आब'? आगै, आं रानि जानो सानाखै, बिनि आखलावसो जों बिदि बुंनो गोनां जादों, नङाबा आफायाबो बेखौ होखारखानाय नङामोन दा। नों आबैखौ मा खालामामोनलै, आरो दा मा मोखां लाना जोंनाव फैदों नों? ओइ गथ' नायगोन आं नोंखौ, एसेबां बाथ्रा दा बुंखादोंना आङो नोंखौ। आबैखौबो जाबाय नोङो, गावनि मोखांखौ दिनैनिफ्राय बेयाव देखायफैबाय थानाङा, नायनो गोसो जाया जों नोंखौ। एलिसा, नोंथ' मा गुबुन रावबो आंखौ लाखिनो हाया, आं आंनि फिसाला फिसाजोखौ नायनो फैदों, नोंखौ नङा। नाथाय दा बेवहाय नोंनि जेबो जायगा गैला आयै, ओंखारलां बिनिफ्राय। आब' मिलिसा, बांद्राय बुंनाङा, नोंनि बिमा नङा बे आंनि बिमासो। आफा फैबा खोथाया बेलेग जागोन आगै, मिन्थिबायना? आफाखौ लिंहरसैसो आं दानो।
아바 숨라 नों गिनो नाङा आं फैबायानो थागोन बिसोर आंखौ रावबो हमथानो हायामोन थिबाय दा र' आं एबार थांनोसै नाथाय आं फैफिनगोन आयै नों मा थांनो नों मा बेखौनो गिबाय नामा गिनाङालै आगैमोनखौबो गाज्रि खालाम सानो नोङो आयै बा इमान नोगो साहस जाबायना खुगाया एसे गोरा गोरानो हो साननैसो मा आं गैयियावनो आंनि फिसाजोखौ मायबा मोनसे खालामनांगौबा गवा नोङो गथ' आगै सोमला आं जोंहा गासैबो हेपियैनो दं बेयाव आयै नोंनि जेबो खमि जायाखै जोंहा नोंनि गाज्रि साया गैया मोजांसो आं बुंबायना ओंखारलां नङाबा दा गामिनि मानसिफोरखौबो लिंनो जोब्बावगोन आं आफाखौबो लिंहरगोन आं बुंखादोंमोन नोंखौ बेयाव फैनाङा होननानै दे जागोन नाथाय आंनि गथ'फोरजों नोंसोरो जुदा खालामनो हाया मिथिबाय मेगन सादोंना नोङो मेगन सादों आंनि बिमाखौ गावना बिमा गैयिखाय गावना बिमाया खारबाय नालाय मालायनि बिमाखौबो होखारदों आइनि खोथायाव दा फैयाखै सोमला दिनैनो मोजां गाबोननो गाज्रि आया ओंखारलांखादों आं आयै आरो दा फैखासै आगैमोनखौ जानला मानला फोरोंनाङा नोङो दिनै एसेबां रानिना नोङो नोंनि बे रानिखौ सानबेसे थागोन नायगोन आंबो मिलिसा बे न'आ आंनिबो आरो आंहाबो बेयाव मोन्थाय दङ आंनि मोन्थायखौ नों बेबायदि सेनो हाया आंनि गथ'फोर दङ नोंलाय मा मोनथिना लाखा बे बाथ्राखौ मिलिसा आं दाबो नोम्फाजों गोजानल' जादों जों गारलायाखै बेखायनो आंहा बेयाव फुरा पावार दङ मोन्थाय दङ आं जेब्लानो गोसो फैगोन आंनि गथ'फोरजों लोगो हमनो नोंखौ नायनोबो गोसो जाया आंनि गथ'फोरखौसो नायफैदों मेगनालाय साखागोन नङाना नोंहालाय बिमानि अननाय मोनाखै दा आबा मोनखौ अननाय होनायखाय नोंहा लब जादों मेगन सादों एसेबां अननो रोंगौबा आयै मानोथो आंखौ अननो रोङाखै नोङो मानोथो बिमानि अननायखौ होआसै दे रानि हाबाखौनो जाहरदो मोजांथ' सेंग्राल' मोजां जाना मा जानो नुवा खोनाया मोजां नोंसोर मोजां सानगोन नामा आमानोथो ओरै बेरायलाय बायदि खोनाबाय थायो नोंखौलाय दे हाबाखौनो जाहरदो आरोबा नायफैनो नागिरदों ओंखारद' दे देलायद' हाखु दाखुथार नैसो देलायगोन आङो बेनि सोर मावजि बुन्दा दा बेलाय सोर आंखौ नायफिननो नागिरदों उरायनाखौ इमान सेक्सिखौनो सोर माबा बुन्दा दाया नायफिननो नागिरदों आं बेसेबां समायना बेसेबां सेक्सि बेसेबां हाइफाइ आरो आं बायदिखौ जानला मानला नायफैजायो नोंहानो जालाय मादै जायखि नायफैया नोंहानो हाबा जाफिन आयु फाफिया आंलाय बोरै जानांगौ आंहालाय बैसो थांबाय बैसोजोंलाय माथो खोथा मादै मालाय बैसो जायैखौलाय नोंसोर माथो हाबा हरलाबायनो नागिरदों ओरैनो आंनि चइस मथेसो आङो आंनि बयफ्रेन्डखौनो बासिनानै लायो सायख'नानै बेलाय आरो हाबाबावसो ओरैनो जाया माथो आं आया होमबालाय बहा गबावनो सानसेबाबोथ' जाखानांगोन दा दिनै जा गाबोन जा माथो खोथा दं बेयावलाय आरो खामायनायाबो मोजां खामायखायोनो मालाय गावनि आन्थाखो माथो नोंखौ फिसिनो हाखागोन इयो आंबा गावखौनो फिसिनो हाया नामा हो मालायजों फिजानो आङो अमा बोरमा बायदि बांद्राय थेव जाबाय थानाङा दे नानि मोजां खोथा बुंदों जानला मानला खबर खोनालाबाय थायो बिनिख्रुइ साबसिन मोनसे मोजां न'खराव नोंखौ हाबा हरसै आरो मोजां संसार जाहैदो जोंहा नानि सासे दंबावोना उसुबिदा जायो उनाव आच्छा बेखौबा हरा नोंसोरो हो बै सासे आंखौ जे जाय बेफोरबायदि माबा जानला मानला फायदा उथायनो नागिरदोंमोन बे सेंग्रा फैबाय थाबावोसो होमबा बेखौबा बुङा आंखौबा बुंदों नोंसोरो बे लक्ष्मण बुन्दाया बे आंखौ फायदा उथायनो नागिरदोंमोन मादै नोंसोर मानो फोथाया रावबो आरो बे जोंहानाव फैबाय थाबावोसो आब'जोंबा मा सिंनि बाथ्रा बेफोरो नोंसोरथ' नुवा नुस्लाबाना मा जागोन बेखौबा साना बा सानिफ्रायल' बिराद सैथोथारने आब'आबा नोंनि नोम्ब'आ जानला मानला फाल्थुबो नंखाया जों नुवा नामा आरो बे आलासिया फैयो नाथाय बे आलासियाबो मोजांसो गोबां मदद खालामदों बियो नों मा मिथिनोहाय नोंलाय न'आवनो थाया जोंथ' नोंखौ नुवाबो खोनायाबो बहा मिथिबावनो नोंबा मा खालामो मा खालामा दा नै थाङै थुङै जोंहानावसो गासिबो ज' जाजाय ज' जोंहाबोथ' एसे दायथ' थायोना बिमा बिफा गैया होननानै दा जेबो मोनथिया देलायनानै था आं ड्रेसखौ लाबोगासिनो दख'नाखौ जों हाबा जागोन आं जानला मानला जों आंखौ हरनो नागिरदोंलै मोसौ बोरमा बायदि मोनथारदों दां जायजों बेजोंनो थां होननानै हरनो गन्थं मोखां हाबाय थानो नोङो बिमा बिफा थाबाथ' लाजिनानैसो मा जासिगौमोन दाथ' न'खरानो जोबलांखाबाय बायदि जानानै दा आरो नों गन्थं मोखां हाबाय थानाङा गथ' बाहेरायाव थाबाय थानानै एकदमबारे उरायलाबायनानै आंखौ इसेबां बुंनालाय मादै नोंहाबो इसेबां बुंनो मोन्थाय गैया आंनि चइस बायदि सोलिगोन आंनि जिउआव रावबो जेबो हेंथा होनो दरखार गैथारा नोंसोर जाहोआबाबो उरायनाया थांनानै दंगासिनोमोन थामाथो बे फाग्ला माबा लक्ष्मणासो आंखौ लाबोदों बेहाय न'आव पापि गथ' बारा बिदि माबा जाथारनाङा दै अख्रा आं दख'ना लाबोगासिनो गाननानै था देलायनानै था हौवाया सेंग्रा सफैगासिनो ओइ नोंसोरो लिंहरदों सोरखौ बेलाय आं नायाबो बिनि फटक महरबो नायाहां आरो जानला मानला नायफैनो नांखाया आंखौ सौखिला हरजोबगोन आङो उरायना फाल्थुक जानाङा बारा गथ' न'आव फैनानै माबा हाबासो जालाजोब्बाय सोर फाग्लानि फिसाया आंखौ नायनो फैनो नागिरदों एकदमबारे बेखौ सौसिला हरजोबथारगोन आं मोखां दोला होजोबदो आरो
बेसेबां सुन्दरि सेक्सि हट सिख्लाखौ नों ओरैनो मोनगोन सानदों जाम्पा दलरा सोर जाम्पा बेलाय आरो माहाजोन नङाबाथ' आं नायखाया सोरबा आंखौ लाङोबोला माहाजोन नङाबा बहा जानो इसोर फटक सटकबो नुबावाखैसो खाफाल लान्थाथाल' जादो बोरैबा बोरै मांग्राग्रानो हाबा जाथाराहां आंनि लाइफखौ आं धंस' खालामनो गोसो गैथारा नोंसोर आंखौ हाजार जबरदस्ति खालामबाबो आङो हाबा जाथारा आरो नायनोबो गोसो गैखाया मानसियानो मोजां नंखाया बियो सोरबा एकदम बोराय मांग्राग्रा गांसो गोरलै नागिरग्रासो जाखागोन बे बेखायनो हरखाब हाखु दाखुयै लांफैलायनो नागिरदों आंखौ इसोर उरायना फासिगोन नों हले हास्थायबा मालायखि इमान सेक्सिखौ नों जानला मानला मोनगोन उरायना बायदिखौसो ना आरो बेबो फै बे थाब फै फांगा लानोसो फैनो नागिरदों ना खानायाबो जि गदोंलै आंना मा जाबावगोन थुनथुलि बिदिबा मादि जादों बेफोरबायदि खानाय गबाय थायोब्लाथ' लान्थि टक्लिस जालांगोन माथो आङो आयु थु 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 इसोर गाज्रि ओंखारगोन माथो आंखौ ओमफ्राय आंखौ मानसिफोरा जंखायसिगोन आरो ओइ बे थुनथुलि लान्थि टक्लिया फैगासिनो ओइ थुनथुलि टक्लि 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 होनबाय थाथारगोन आंखौ जानो हाया बिदि जानो हाया थुनथुलिना खानाया गयै गयै गयैनो गेजेर गेजेराव एकदम लांदां लांदां जाला जोब्बायलै मालायफोरनाबा गना गवाब्रा आंना हले इमान खानाय गयो चल भगबान मा जाबावगोनलाय थुनथुलि बिदिजों ओइ आब' थुनथुलि आदा लक्ष्मण फन हरगासिनो नोंनाव बुंखि थुनथुलि गैया होननानै मिन्थिबाय आरो आंनाव जेबो फन टन मेसेज टेसेज जेबो दा खालामदों होनना बुं नोंनावबो दा खालामदों होनना बुं बुजिबाय ना थां बुङै बिदिनो फन हरबावबा मानोलै आब' मानो गाज्रि मोनलायखो आदाखौलाय मानो मुनो मानि मुनिखौलाय मानो नांबावगौ नोंलाय ओंखारलां गथ' नोंबो आरो दे आंहालाय मा लाइफआथ' मोजाङानो नंस्राखाया मोनसेनि उनाव मोनसेनि उनाव चालु जालायानो जोबा झल मुरि लाइफसो आंनि लाइफनि प्रब्लेम्सफोरखौ सल्भ खालामग्रा मन्त्र सन्त्र दंबा आंबो सोलोंसिगौमोन थुनथुलियाबो बहाबा कर्सफोर दंबा लाहैगारगोसोमोन आङो लाइफनि हेंथा हेंसिफोरखौ गासिबो लामानिफ्राय जिर' खालामना लाजोबगौमोन आं हेंथाफोरखौ आंनि दुश्मनखौथ' गायबसो खालामजोबगौमोन आं मा होनदों उरायना नोंखौ नायफिननो नागिरदों नोंखौ मिनि आइदै नंगौना नङा जाखो दे नंगौलाय सोरबा बोराय मांग्राग्रा सोरबा फाल्थुक सोरबा मानसि नायफिननो नागिरदों आंखौ गांसो गोरलै नागिरग्रा नङा बियो नङाबा खि सोरबा बिदि हाखु दाखु नायफैगौमोन इमान मर्दान इमान स्टाइलिश इमान मोजां सिख्लाखौ औथ' आरो सोरथो बिदि नायफिननो नागिरखो नों बयफ्रेन्डखौनो सेलेक्ट खालामसो लायो उरायना ओइ नोंबो बांद्राय खोथा बुंनांला दे आरो सोर नायफैयो आं थोरैनो जागोन जायखि नायफैयो सौखेनासो हरगोन आं रागा जोंबा बाराखौबा दरखार गैयालै ओमफ्राय नोंखौ लिंनोसो फैदों आङो नोंबो थाफानांगोन आंजों आं नायनोथ' ना सोर नायफैयो आंखौ आया नों नायजागोन आरो ओमफ्राय उरायना आसरित मोनबाय आं खोनानानै नोंजे माने फोथायनोनो हायासै आङो थोर फाग्लि आं मानो नायजालाबायनो जायखिजाया फैगोन बुंदों आरो बिसोरो बेबा सोर फैगोन सोरबा एकदम हिनजाव मोननो रोङि जाखागोन बे बालन्दासो दां बेफोर गासिबो बे लक्ष्मणनि थाखायनो जाजोब्बाय नङाबा आं न'आवनो फैखाथारामोन बिदि गन्दगलानो जानाय नङामोन बिसो आंखौ बायदि बायदि गन्दगल खालामफैबायलै मालाय एफा मोजां बिन्दास लाइफ थानायखौनो जारलासोहाय ओमफ्राय नङा उरायना बे जायबा नायफिननो नागिरदों एसे खबर मोनगोन ना मोनाखै नोंलाय बबेनि मा खालामो माबायदि मा सेंग्राना बोराय बेफोरखौ न'खरनियाबो जा हाखु दाखु नोंखौ हरनो नागिरथारबाय आरो न' हाब ओमफ्राय मा खालामबावगोन दे नों खालामनो मा दं आंखौ बोरमा अमा मोसौ बायदि सानदों नामा जाय जोमैजों खाना होबानो आं खाजागोन औ बेनोथ' आरो बे अखाफोरखौनो हरबानो जायो आब' अखाफोरखौ आंखौसो नोजोर बाव बिस्रा जि नायनोनो हाखाथारला जेन गावसोर जाहोसोनाय बायदि मोनथारदों आंखौ नै उरायना माने बिसोरबो नोंनि गाज्रि साना आरोना मोजांसो सानो बोरैबाबा माने नोंखौ बिदि आलाय सिलाय बायदि बायदि नुनायखायसो बिदि बायदिसिना जाथायबो जायोना ओंखायनोसो बिसोर सानना बिदि प्लेनिं खालामदोंदां आंनि मथेबा आरो बाखिखौथ' आंबो बुंनो हाया हाबायाथ' जेनेबा जानला मोनलाबो जाजायाना गोसो मिलायाबालाय बहा आरो गोसो मिलायनायजोंसो खोथाना संसारखौ नोंसो जागोन दा फेमिलियाथ' जाया भिडिअखौनो लोगोफोर जा खुनुरुखुमसो बानायबाय दं आङो बिराद उसुबिदा जाथारबाय दिनै खाथियावहाय गान दामनानै सावना हाबफैजोबथारो आंनि भइस होनायाव ओमफ्राय कपिराइटसो जालाजोबनो नागिरो बेखायनो उसुबिदाबाबो आं जाब जुबबाबो बानायबाय दे लोगोफोर आं भइस होनायावसो बिदि दामनो मोनबाय आरो बाब्रे दहायनिफ्रायनो लोगोफोर दसेल' नङा दामबायानो थायो एसे फिसा होनानै दामबा मोजां जागौ आरोलै
आंहासो भइस होनायानो मोजां जायासै माथो खालामनो दामलाबाय थायो एखनबा एखनबा रागासो जोंनो ओंखारो आं उफाय नट थेवबो लोगोफोर जाबजुब्बाबो आं बानायसाबबाय नोंथांमोना बेखिनिखौनो नायदो दे लोगोफोर ओमफ्राय नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट मोनसे हरबानो जाबाय दे सनामोन दे